सोमवार का व्रत क्यों रखते हैं? अच्छा पति मिलने के लिए। Cheers! ये माना इससे बेलेग क्रेटानो जाहैबाय अगारोनी एग बॉयलर चिप्स खा रहे हैं वो। ये गाइस बिनि उनाव आङो दावदैखौ सेफायनानै बिदि होबाय। So guys दायो जोङो भालुकपुं फैदोंमोन आरोना ओमफ्राय माखासे जाग्रा लोंग्रा लाबाय ओमफ्राय आंजों सोर सोर दंफायो मोजाङै दिन्थिबावनोसै। नैथिं दङ गयारि, बैथिं दङ डेभिड, नैथिं दङ मा, ओमफ्राय बैथिं दङ मनाक्षी बा मनाक्षी आइखौ एसे दिन्थिलायदो मनाक्षी बिदि खालामदो। स' जोंखिनिया नङा आं माने शॉक हो गई मैं मोनाक्षी ने ऐसा जब किया ना क्योंकि वो बहुत ही ज़्यादा कैमरा शाय है। तो उसके बाद हाँ हम जा रहे अभी जाली उठांगासिनो दायो। नै दायो जोङो सफैबाय लकेशनाव बेयावनो जानोसै जों दायो। बेलेग मानसिफोरबो दंफैयो नै सानैसो। दे आराम्भ खालामनोसै नामा एसे मा दङ हा नैबेयाव गैया नैबेयाव मा दं बेनो जाहैबाय आंगुर बे जाहैबाय दै बथल नैबे जाहैबाय वाटारमेलन मा होनो मोनसे गिफ्ट लाबोदो नोंनि थाखाय लाबोदो नै सोलों खिन्थु लोंग्रासो इयो अ इदि बथल फिसा दङनो इयो माबा खर'नाव आं लाबोनाया गैला लोंदो ना जोंनि कर्ट मेरिजाव आं लाबोदोंमोन ना इ नङा क्या है ये वैसे राम ना अलमन सो गाइस दायो आङो फ्लाइटनिफ्राय न'आव सफैबाय आरोना रुमाव ओमफ्राय बिराद उखैदों बिकज आं फ्लाइटआव जेबो जाबोआसै ओमफ्राय दासो सफैनानै उखैबाय आरोना ओमफ्राय मा संनो मा मानो बिदि जाबाय आङो स' टाइमबो बारा गैखाया आंनाव रेस्टबो खालामनांगोन ओमफ्राय आरो सानबाय जे एगखौनो बयल खालामनोसै बा पच बानायनोसै बेफोरबायदि माबा एगनि रेसिपि बानायनानै जानोसै आरोना ओमफ्राय आङो जेराव बानायगोन बे मोनसे सिक्रेट आरोना लाइक जेराव आङो एग बयल खालामगोन जेराव आङो एगनि पच बानायगोन बे सिक्रेटसो स' नोंथांमोना नायदो मा सिक्रेट बियो ओमफ्राय बारा टाइमबो नाङा बिराद मोजां लाइक नायबायबो थानो दरकार गैया आरोना बेयाव गावनो प्रिपेयार जाखायो स' बे सिक्रेटानो जाहैबाय अगारोनि एग बॉयलर ओमफ्राय बिनि मडेलानो जाहैबाय ग्रैंड आरोना ओमफ्राय बियो स्टेनलेस स्टील बडिनि लोगोसे बेयाव टोटेल नोंथांमोना 8 एग्स खनसे लागैनो बयल खालामनो हागोन आरो मोनब्रै पचखौ खनसे लागैनो प्रिपेयार खालामनो हागोन आरोना स' आं दायो नोंथांमोननो दिन्थिनि बिनि सिङाव मा दङ स' बेनो जाहैबाय एग बॉयलरा ओमफ्राय बे जा सानिया लेड ना बेयो खोबग्राया बे ट्रान्सपेरेन्ट आरोना नोंथांमोना बेखौ बाहेरनिफ्रायनो नुनो मोनगोन माबोरै बयल खालामो कुक जादों जायाखै बेफोरबायदि ओमफ्राय आरो बेयाव नोंथांमोना नैबेखौ मोनफागोन जेराव नोंथांमोना 8टा एग्सखौ खनसे लागैनो बयल खालामनो हागोन आरोना ओमफ्राय नैबेबो दंफायो बेयाव नोंथांमोना एगनि पच बानायनो हागोन ओमफ्राय बेयावनो खनसे लागैनो प्रिपेयार जाखागोन आरोना स' नोंथांमोना बे एग्सखौ लाइक सफ्ट बयलबो खालामनो हागौ ओमफ्राय हार्ड बयलबो खालामनो हागौ पचआवबो नोंथांमोना भेजिटेबल्सबो एड खालामनानै बानायनो हागौ आरोना बेयो जाहैबाय बिनि मेन इउनिट जानि सायाव नोंथांमोना एगखौ दोननानै बयल खालामगोन आरोना ओमफ्राय बेयाव केबलबो दंफायो स' बिनि केबलाबो एनफ आरोना गोलावा ओमफ्राय नैबेयाव नोंथांमोना अन अफनि बाटन मोनगोन आरोना बेखौ प्रेस खालामबानो बियो अन जागोन ओमफ्राय आरो माबाबानो लाइक खनसे थुबावबानो बियो अफ जागोन बिदि ओमफ्राय नै स्टेनलेस स्टील बडिनि नायदो नोंथांमोना स' थुदो दायो एगखौ बयल खालामनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो स' दायो आङो हार्ड एग बयल खालामगोन आरोना बेखायनो आं नैबेयाव 80 ml नि दैखौ होबाय ओमफ्राय नैबे इउनिटखौबो दोनबाय ओमफ्राय नोंथांमोना मेजारिं कापनि उनखिजा बिदि फिसा मोनसे पिन बायदि बुस्थु मोनगोन आरोना बेखौ नोंथांमोना दावदैखौ माने दावदैनि जा गेदेर पार्ट बेखौ सुफ्लंनो इउज खालामनांगौ अब्ला माने दावदैया गावस्रानायनि जेबो चान्स थाया आरोना गुब्रुआबो ओमफ्राय गावस्रायाबो स' बिदिनो सेम प्रसेसआव आङो दैनिखौ सुफ्लंनानै बिदि दोनना होबाय ओमफ्राय कभार खालामना दोनबाय आरोना ओमफ्राय अन
खालामना होबाय अन खालामनाय लोगो लोगो बियो गावनो जेब्ला कुक जागोन अब्ला बियो गावनो गोमोरलांगोन आरोना ओमफ्राय बिनि दैयाबो रानलांजोबगोन ओमफ्राय बे इउनिटखौ नोंथांमोना सुलायनो दरखार गैया आरोना जेखि जाया कटननि जिखौ फिसिनानै एसे वाइप खालामबानो बियो क्लिन जागोन ओमफ्राय दायो आं नैबेयाव सफ्ट एग बयल खालामगोन बेखायनो आङो 30 ml दैखौ होबाय ओमफ्राय बे सेम प्रसेसआवनो आङो सुफ्लंनानै दाउदैखौ बिदि दैनै दोनबावबाय आरोना सफ्ट एग बयल खालामनो थाखाय ओमफ्राय बियो गावनो अफ जालांनानै नैदि जायो आरोना आरामै कुक जालाङो ओमफ्राय दायो नोंथांमोना नायदो बिदि वाइप खालामनानै अगेन सेम प्रसेसआव आङो दायो बेयाव पोच बानायगोन आरोना एग पोच बिनि थाखायनो आं नैबेयाव दैखौ होना लाखाबाय बिनि उनाव अगेन सेम प्रसेसआव बिदि सेम इउनिटखौ दोननानै बिनि सायाव जा पोच बानायग्रा मोनसे इउनिट दंना ट्रेया नैबेयाव आं एसे अइलखौ ग्रीस खालामना लाखाबाय आरोना थाव फोनना होजोब्बाय बिनि उनाव आङो दाउदैखौ सेफायनानै बिदि होबाय ओमफ्राय लोगोसे एसे संख्रिबो एड खालामना होबाय संख्रि एड खालामनानै आङो मोनसेयाव जास्ट अनियन बानलु बिदिनो दुन्दिया माबा माबि होनानै प्रिपेयर खालामना दोनबाय आरोना ओमफ्राय कभार खालामना दोनबाय दसे उनावनो बियो कुक जाबाय कुक जानाय लोगो लोगो ओरैबायदि मोजाङै कुक जादों माने आं गावनो सरप्राइज जादों आरोना बिदि कुक जानाय लोगो लोगो ओमफ्राय बेखौ थाव फोनना दोनखादोंमोन नालाय बेखायनो बेखौ दिहुननोबो बिराद इजि जायो स्टिक जाया आरोना ट्रेयाव सिथाबा ओमफ्राय नै नायदो दाउदैखौबो जिरना दिन्थिदों आङो जा मोजाङै माने मोनखादों आरोना दाउदैया स' नोंथांमोनाबो बे प्रडाक्टखौ पारचेज खालामनोब्ला आं नोंथांमोननि थाखाय लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरोना ओमफ्राय बिराद मोजां बे प्रडाक्टआ सोरबाफोर जुदि पारचेज खालामनोबा डेफिनेटलि पारचेज खालामनो हागोन 1 years of blended alcohol rum नै जोंना लकेसना नै बेसेबांबा मोजां नै बिथिं दैमाया बोहैगासिनो ओमफ्राय नैयाव बिदि ओमफ्राय बै साइडथिंबो दङ बिराद गुवार आरोना दा दिन्थिजोबनो हानाय नङा बिनि बिउटिखौ बाट इट्स भेरि प्रिटि नै मनासेबो फट' सेफायगासिनो खोमा माखौ लानो मबाइलखौ हर अबेयाव लांनो ओमफ्राय आं समान खालामनि जागौ दामाने माखौ समान खालामनो कारपेटबो लाबासै एक्चुअलि बिदि जेबो प्लेनिं गैयामोन आरोना बेयाव फैनानै बिदि जाफैगोन लोंफैगोन होननानै बाट अचानक जाबाय नालाय ओमफ्राय साडेन प्लेनिंस आर अलवेज सक्सेसफुल एन्ड भेरि लाइक हेपनिं ना बेखायनो फैबाय नै जायगा प्लेन बानायदों गयारिया मनासिया फट' सेफायगासिनो नै बेखौ ओमफ्राय नै माउन्टेन डिउबो दङ खोन्थानो बावदों माउन्टेन डिउबो दं बेयाव गयारिया टेबोल बानायगासिनो नै बेयाव मोनसे नांगौमोन आरो मा मैला लाबोदा गुवार लाबोनो ओइ इयाव माबा दङ सिसानि बथल दङ बेखायनो गालाङोहाय मोजाङै लोंग्राफोरा बिराद गाज्रि जागायनोसै नै जोंना आरामभनि नमक का लगाना नमक मुझे नहीं पता यार इधर से डाला था इसको इधर हाँ थोड़ा टाइम वो करके रख दो ठंडा हो जाएगा ना दे आई विराट बुस्टर आराम देखो अगर चला गया तो मना से आने वाला वो भालपुंग भाई मोमो दिखाओ ओ पोर्क ये गलेबा मोनजाखागोन नहीं पोर्क सब लोग आ रहे हैं और मोमो निकालो ना मोमो निकालो माउंटेन ड्यू नहीं इधर के आगे चीज है हाँ वाव इतना सुंदर लग रहा है इसका पोर्क किया ना और यहाँ पे है पोर्क वेज यही है वेज वाव ये है मोनाक्षी का वेज मोमो ये आज वेज ही खाती है इन्हें सोमवार खाई भी हाँ वेज मोमो सोमवार का व्रत क्यों रखते हैं अच्छा पति मिलने के लिए शिव जी का वो मैं भी भक्त हूँ लेकिन मैं कुछ नहीं रखती हूँ गिलास करना Cheers! Guys, दैमा जिङाव नै लोंगासिनो जागासिनो guys नै माउन्टेन डिउ ओमफ्राय नै ना एसे बेलेग देखाय जायोना बेखौथ' ओंखायनोथ' माना एसे बेलेग ओमफ्राय बेनाबो एसे बेलेग ओमफ्राय जोंखिनिया माउन्टेन डिउ लोंगासिनो आंना माउन्टेन डिउआ बैयाव मनासिया मम' जागासिनो डेभिडाबो मम' जागासिनो खोमा Oh, pork momo first bite. So good, guys. So good. So good. Guys, momo.
मारे भी चटनीनि पेकेट खेवनायावनो इमान स्ट्रागल खालामगासिनो बिसोरो ओमफ्राय जि आराम दै बोहैगासिनो ना थान्दानो जि आराम Kalau ini dah pasta, seret pasta hari ini. तरबुज खान्छ मोनाक्सि लेमगासिनो इदि हायो आरो जेनेबा कैसे काटो तो अरे यहाँ से लेके जाओ ना ओके हाँ यहाँ से डायरेक्ट स्लाइस काटो Kura itu terus mendokter nih. हाँ ऐसे Mudah nama. oh itu है नहीं हुआ ये तुम तेरा लेके गया रू नहीं काट सकती मैं दोनों मुझे में काटे इस साइड ये हो गया Nih suka ini. đưa này ra tiền là cái lưng vậy thế nằm là yeah Ini sini nggak bisa. yeah guys खाओ खाओ सच्ची तमाम मजा Salty mana? बारा Salt गोदै का है। किन्तु बिराद गोथाव मीठा है मीठा तो नहीं है शायद Kalau yang ini sulit. मीठा ज्यादा नहीं है लेकिन मीठा होना हो मेरे लिए वाटरमेलन ऑलवेज Oh, chutney lagi kita nak, अच्छा लगेगा. यहाँ पे नहीं Bisa ya. नहीं आंगुर वाटरमेलन जानानै आं बेयाव एन्जय खालामगासिनो मा मोना बैयाव गयारि मा डेभिडा बैयाव ओमफ्राय आं नै बेयाव दसे एन्जय खालामबाय दायो थांनोसै न'आव मोनाक्सि हाय वाटरमेलन जागासिनो नै Bujian, maybe di bilang. गारियाव बुजिया जोब्बाय Paket psia. जाबाय आङो ए ना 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 नुदों ना नै दैया जा साफागोन जोङो मोनाक्सिजों आंजों दैमा बारनो नागिरदों दायो बारा गोथौ नङा गोथौआलाय दायो जोङो दैमा बारबोबाय नै बैखौ बारबोदों बैखौ नै हाग्रायाव फैबाय ओमफ्राय मोनाक्सिजों आंजों बेयाव गयारि मोना फैयाखै उनाव दं बिसोरो ओमफ्राय बा आया मजा गाइस दसे इन्जय खालामबाय बेयाव जाग्रा लोंग्रा लाबोदोंमोन जाखांबाय लोंखांबाय दायो जोङो रिटार्न थांगासिनो न'नि फारसे ओमफ्राय माया सिगां सिगां सौहैग्रोबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो साब्रै डेभिड आं गयारि मोनाक्सि जों साब्रैजों थांगासिनो ओमफ्राय जियानो जादोला बिराद इन्जय खालामबाय दिनैनि दिनखौ दसे समनि थाखाय आरोना एक्चुअलि गयारियाबो दिनै थांथारसिगौमोन ओमफ्राय आरो सब माल माथा सोखाजोब्बायमोन आरोना मायाबो जाहरफानो माखासे माबा माबि जगार पार्टि लाना दंमोन नालाय गासिखौबो हरजोब्बायमोन बाट एन्ड मोमेन्टाव आङो एसे बुरखाय बुरखाय लाखिथारबाय आरोना ऊपर गेलेगासिनो पहले हम लोग ऐसा खेलता था यार ऐसे ना जमीन पे कटोरा के साथ राइस बनाता था केक बनाता था नहीं थांनोसै ये देख क्या हाँ नहीं माबा क्या बोलते थे इसको यार माबा होनोमोन मा होनो नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो आं बावबाय बेखौ नामखौ चलो चलते हैं सो गाइस दायो जाखां लोंखां दसे टाइम एन्जय खालामनानै न'नि फारसे थांगासिनो आरोना ओमफ्राय एन्जय खालामबाय मोजां मोनबाय गोबावनि उनाव बेफोरबायदि एकदम दैमा जिङाव थान्दानो लाइक दसे टाइम एन्जय खालामनो मोजां मोनो नालाय बेखायनो गोबावनि उनाव लास्ट टाइम आइ थिंक सामार्सआव लास्ट इयारनि सामार्सआवसो बिदि खालामदोंमोन ओमफ्राय एबार आरोना दा फैनायाव स' दायो थांगासिनो जोङो 12ता सामथिंआव फैदोंमोन दायो जागासिनो 4:12 स' अराउन्ड 4 आवार्स जाबाय ना 8टानिफ्राय थादों ना 1 2 3 4 3 आवार्स बायदि थाबाय आरोना बेयाव चिप्स खा रहा है वो वीडियो करते ना रुक
नै बेसेबांबा बुरजा फैबाय नाय बेखौ हरनोसै आं गारना हरगोन बैयाव केच हमनो हायो ना हाया नायदै गाइस केच वाव आं हरगोन नै गाइस ओइ हर फंबाय नै फिसा हरगोन नै फिसानो ये थोरांसै होजोबदोलै इखौ सोर जाबावगोन आंबो बान्दरब्रा बांद्राय फाल्तु खालामो मोनाखैयानो खोमा मोनदों इमान गोथाव थाइसेयानोबा गोथावथार नायलाय इखो ओमफ्राय आरो दायो थांगासिनो डाइरेक्ट न'आव थांखानोसै जेरावबो थांला स' औ नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच